बिटिआर एकर्डनि उनाव डियारनाब्ला सारा सुइसाइड जानांगौमोन सोरनि थाखाय प्रमद बर'नि थाखाय इउजि ब्रह्मनि थाखाय आसाम सरकार भारत सरकारा बुजिनानै सानहरखानानै जाहाथे बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजाया बांसिन जागोन होननानै डियारनाब्ला सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालायासै भारत सरकार आसाम सरकारा मोनथिखानानै जेलाव सोआमोनबा डियारनाब्ला सारा मा मोसौ गुमनानै थानांगौमोन ना बोरमा गुमनानै थानांगौमोन ना न' सिङावनो हारमनि दामनानै थानांगौमोन इउजि ब्रह्मआथ' मालाबाबो प्रमद बर'नि जायगायाव हगारनाय नङामोन प्रमद बर'आ गादिनि थाखाय बेसेबांबा समनिफ्राय एनडिएफबिखौ बोरै थफ्ला बोननो हागोन बोरै दावदै खालायनो हागोन प्रमद बर'आ गबिन्दजों लोगो जानानै बेसेबांबा समनिफ्रायनो टारगेट बिनि थाखाय दिनै सोर सोंलु खालामगोन डियारनाब्ला सारा बिटिआर एकर्डनि उनाव जोबथेसालियाव थाफिननो गोनां गैयामोनब्ला बांसिन रायजो राजाफ्राथ' डियारनाब्ला सारनि जानानै खावलायगौमोन एक्सएनडिएफबिफ्रा खावलायगौमन मोनफ्रोमबो बर'नि दल संगठनफ्रा हांख्रायगौमोन डियारनाब्ला सारा हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सालायबाय डियारनाब्ला सारा सालायथोंसै होननानै आरो जों खोनादोंमोन बिपिएफ हानजाया हाग्रामा महिलारिनि जायगाखौ डियारनाब्ला सारनो हगारनायनिबो माखासे सावरायलायनाया सिं सिं सोलिदोंमोन नाथाय इउजि ब्रह्मनि प्रमद बर'नि माखासे जानो हागौ जोबथेसालियाव थोनहरफिननायनि माखासे आन्दोआव आरो बेखौ बुजिनानै आसाम सरकार भारत सरकारा जाहाथे बर' हारिनि गेजेराव बांसिन बिटिआर सान्थि सक्तिनि उनाव दावराव दावसि जागोन होननानै डियारनाब्ला सारखौ जोबथेसालियावनो जोबथेसालिनि अराय समनि थाखाय दैथायहरफिननाया रोखा जों बुंनांगोन आरो दिनैनि समाव बुंनांगोन 27 जानुवारि खालि जोबोद लाजिथावना मोनफ्रोमबो आफादखौ जौसाङाव थानानै गबिन्द बसुमतारिया गोजोननाय जासिबाय एक्सएनडिएफबिफोरखौ फंसे गोजोननाय जासिनोबो एक्सएनडिएफबिनि मुङानो बेरखाङासै क'क्राझार जिल्ला आबसु चिरां जिल्ला आबसुनि हांख्रायनायाव गासै रायजो राजाफ्रा बाहागो लादों मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा बाहागो लादों मेहेर गोनां जादों जोबोद बाख्नायथाव गासै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों सोरबा रोंगोरा सारखौ दोनथ'दो सोरबा प्रमद बर' सारखौ दोनथ'दो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ दोनथ'दो नाथाय गबिन्द बसुमतारिया सोरमोन एक्सएनडिएफबिफोरखौ फंसे गोजोननाय जासिनो थाखायबो सम मोनासै गासै आफादफोरखौ जौसाङाव थानानै गोजोननाय जासिबाय एक्सएनडिएफबिफोरनि थाखाय मुङानो गैया दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव खुंफुंनो लानाय बे ब्रैथि बिटिआर एकर्ड सान बे हाबाफारिखौ दैदेननाय मानगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि दिपेन बर' बिथां दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनाय गाहाय आलासि हिसाबै बिटिआर सरकारनि मानगिरि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथां दिनैनि बे हाबाफारियावनो नुजाथिफैनानै गावनि बिबुंथि लाखिनानै थानाय आसामनि मन्त्रि मुस्रि उल्खाग्रा ब्रह्म बिथां दिनै बेयाव नुजाथिफैनाय बर'नि सासेल' एमपि राज्यसभानि एमपि मुस्रि रेनगोरा नार्जारि बिथां आसाम सरकारनि बिटिआर गोरोबथाजों लोब्बा लाखिनानै बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव थैथां नाजाबोनाय आसाम सरकारनि बिफाया एडिजी मुस्रि हिरेननाथ बिथां बेयाव नुजाथिफैनाय विभिन्न दल संगठननि बिबानगिरि नोंथांमोन बर' थुनलाइ आफादनि मानगिरि आफादगिरि डक्टर नार्जारि सर गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथां बर' कसारी वेलफेयार काउन्सिलनि
चेयरमैन मुस्रि अनिल बसुमतारी बिथां आरो लोगोसे गुबुन गुबुन संगठननि दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसे बे ओनसोलनि सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसालिनि गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन दिनै थारैनो बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान एक्स-एन-डि-बिफोरखौ खुगायावनो फैयासै गावनि समायना रमायना स्टेजाव थानानै गावनि स्पिचजों सोरबा प्रमद बर'खौ दोनथ'दो सोरबा इउजि ब्रह्मखौ दोनथ'दो सोरबा रोंगोराखौ दोनथ'दो सोरबा गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ दोनथ'दो गबिन्द बसुमतारीया गावनि आंगो लोगोफोरखौ मानो स्पिच लाखिदों जेब्ला एक्स-एन-डि-बिफ्राबो बे मेलाव नुजाथि फैनायनि थाखाय गोजोननायखौनो जासियासै एक्स-एन-डि-बिफोरनि मुंखौनो मुगैयै हाबनानै गबिन्द बसुमतारीया दं नामा गबिन्द बसुमतारीया मा एक्स-एन-डि-बिफोरखौ गावनि गोसोजों गावनि खुगाजों क'क्राझार जिल्ला चिरां जिल्लानि हांख्रायनायाव जोंथ' माखासे सिगां खोनादोंमोन एक्स-एन-डि-बिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौबो आलासि महरै हांख्रायदों रायजो राजाफोरखौ हांख्रायदों मोनफ्रोमबो बर'नि दल संगठनफोरखौ हांख्रायदों बे समाव जौस्राङाव थानानै गबिन्द बसुमतारीया गासै आफादफोरखौबो गोजोननाय जासिबाय नाथाय एक्स-एन-डि-बिफोरखौ मानो बुंनो हादिया जाहोना मा आरो लोगोसे दिनैसिमबो सोरबा एक्स-एन-डि-बिफ्रा सोरबा गुबुन गुबुन माखासे हान्जाफ्रा इउपिपिएलआव हाबदों बा बिपिएफ हान्जायाव हाबदों बुंनांगौ जेबो गैया मानो गैया मोननै हान्जायाबो बर'नि नाथाय जायफोर एक्स-एन-डि-बिफ्रा प्रमद बर'खौ मोजां मोननानै थांदों जोबथेसालियाव थानाय डिआर नाब्ला सार आरो गासै सिनियर जुनियर एक्स-एन-डि-बिफोरनि केस आबसुनि सोमावसारनायाव आसाम पुलिसनि गाज्रि नोजोर लानाय आसाम सरकारनि गाज्रि नोजोर लानायाव दिनैसिमबो कर्ट कासारि थांनो गोनां जायो रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो बर'नि बिलटिनि सोमावसारनाय एन-डि-बिनि सोमावसारनाय आबसुनि सोमावसारनाय रायजो राजाफ्रा बाहागो लानानै आसाम पुलिसनि नोजोराव आसाम सरकारनि माखासे सोलो बाहायनायाव दिनैसिमबो कर्ट कासारि थांनो गोनां जायो बेफोरनि माखासे बोस्रांनानै होगोन होननाया प्रमद बर'आ बुंबोदोंमोन बिनि सायाव जायफोर एक्स-एन-डि-बिखौनो होन सोरबा आबसुनि सोरबा गुबुन गुबुन बिथांमोना प्रमद बर'नाव सोंनो हादोंना हायाखै आबसुनि सोमावसारनायाव रायजो राजाफ्रा केस होजानाय बिलटिनि सोमावसारनायाव रायजो राजाफ्रा बारसोमनानै केस दिनैसिमबो बोस्रांजायाखै सोरबा एक्स-एन-डि-बिफोरनि मुङाव केस दिनैसिमबो रायजो राजाफ्राबो खस्थ' लाफानो गोनां जानाय बिनि सायाव लैहोर लैहोर इउपिपिएल हान्जायाव बाहागो लादों प्रमद बर'नाव सोंनो हादोंना हायाखै मोनसे सन्देह दं आं इउजि ब्रह्मनाव सोंनो हादोंना हायाखै राजु नार्जारिनाव सोंनो हादोंना हायाखै इउपिपिएलआव बाहागो लादों डिआर नाब्ला सारा माला उदां जागोन जोबथेसालियाव थाग्राफ्रा माला उदां जागोन गावसिनि साजा जोबखांनायनि उनाव सोरबा एक्स-एन-डि-बिफ्रा गाबोन गसिगोन होननानै बुङोबा बर'नि माखासे दल संगठनफ्रा ससमा गोसोम गाननानै कट गोसोम गाननानै गोदोनायाव नेपथाय खानानै ससियेल मिडियाखौ साखाथियाव लानानै जों नाजानायाव प्रमद बर' नाजानायाव ससियेल मिडियायाव रोखा रोखा बिथांमोनखौसो नुगोरो नाथाय जायफोर गिदिर गिदिर बाथ्रा बुङो जायफोर दानि गोहो खुंथायाव थानाय गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्रा आबसुनि सोमावसारनायाव मालाबा औवाबारियाव उन्दुनो गोनां जानाय मालाबा जानाय लोंनायखौ गारनो गोनां जानाय आसाम पुलिसा मालाबा आबसुनि लिडारफोरखौ होसोहैनाय मालाबा आबसुनि लिडारखौ हमनानै लाबोनाय दानि गोहो खुंथायाव थानाय माखासे गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बेबायदि रेकर्ड दंना गैया बिलटिनि सोमावसारनायाव जायफोर दुखु खस्थ' लानानै दानि गोहो खुंथायाव जायफोर दं बिथांमोना बिलटिनि सोमावसारनायाव बेसेबां खस्थ' लाबोदोंमोन एन-डि-बिनि सोमावसारनायाव जायफोर दै गिलासे होनो मुगैग्रा
एनडिबिफोरनि लामा बारस'नानै सिलाजों थाबायोबा लोगो लोगो सिबो। एनडिबिनि आगानानो सोरबा बर' लिडारफोरनि साफा सानै दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोननि थाखाय सुथुरमोन। एनडिबिया सोरनिबा सिलाजों थाबायलाङोबाबो लोगो लोगो रुवाथिफोरखौ सिबनो होयोमोन। जायफोर दानि गोहो खुंथायाव थानाय जों बांसिनै नुदों। नाथाय बिथांमोना दाव दाव एक्स एनडिबिफोरखौ ससियेल मिडियायाव अननाय देखायो। नाथाय जोबोद दानि गोहो खुंथायाव थानाय गासैबो नङा, साफा सानै लिडार बेखौसो आं बुंदों। एनडिबियाफोरा जेब्ला अरनबारियाव दंमोन, सोरनिबा न'आव दै गांनानै दै लोङोबा बे गेलासखौ अबेबा हाग्रा बारियाव गारहरोमोन। एक्स एनडिबिया ओंखाम उखैनानै ओंखाम जानो बियोबा माइरं गैया होननानै बुङोमोन। सोरबाया उन्दुनो दसेखिनि लोमजानानै उन्दुनो बिथ'बाबो जायगा गैया जि गैया होननानै बुङोमोन। बेबायदि दानि गोहो खुंथायाव थानाय एनडिबिनि माखासे सोद्रोमाफ्रा सोरनिबा लामाजों थाबायलांबाबो लामाखौनो जेंसि होथेनानै दोनो बारिजों। सोरनिबा सिलाजों बारस'बाबो लोगो लोगो रुवाथिफोरखौ सिबनो होयो। माने ओरैबायदि सुथुरमोन दानि गोहो खुंथायाव थानाय साफा सानै लिडारनि थाखाय। अब्ला बिटिआर एकर्डनि उनाव सोरबा इउजि ब्रह्मनि गोसोआव, इउजि ब्रह्मनि गोसो गोरबोजों प्रमद बर'नि जायगाखौ डिआर नाब्ला सारखौ होगौमोन नामा? डिआर नाब्ला सारखौ सोरबा हाग्रामा महिलारिया डिआर नाब्ला सारा आंनि जायगाखौ लाथोंसै होननानै हगारोमोनब्लाबो गिथावना जागौमोन। सोर बेरेखा जागौमोन बुंलायनाङा। जायफोर दानि जाय सरकाराव थानाय गोहो खुंथायाव बिथांमोना बांसिनै लेखा गोरों, बांसिनै गावसोरखौनो गोरों होननानै बर' हारिखौ दिनैसिमबो गावसिनिफ्राय गोरोंसिन मानसि गैला होननानै गावसिनि गामसा गाननाय बे लेंथि मारिनायखौ रायजो राजाफ्रा आरो गुबुन गुबुन आफादफोरखौ दानि गोहो खुंथायाव थानाय जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गामसा लेंथिया मारिनाय बेखौ थेबहोनोल' बाखिसै। एसेबां प्रमद बर'आ बुजिनाबा बड'लेण्ड गेस्ट हाउस बेमार नायनो थाङोबा सिलिगुरियाव बर' मानसिफ्रा थानो गोनां जायो, ट्राइबेल मानसिफ्रा थानो गोनां जायो। सिलिगुरिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ नायदो। प्रमद बर'आ जौगानानै दोनबाय। हाग्रामा लुनाय गुबुन गुबुन जायगायाव बड'लेण्ड गेस्ट हाउस दं। अबेबा जायगायाव थाङोबा बेमार सेमार नायनो गुवाहाटियाव फैयोबा आलाय सिलाय जायो। जाय हाग्रामाया खस्थ' खालायनानै बर' मानसिया गोदाव सोराव दाजाथों होननानै दाब दाब जायगायाव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुना दोनबाय। नाथाय दिनैनि समाव बुंदों गोहो खुंथायाव थानाया प्रमद बर'आ जाथिखौ जोबोद अनो। जोबोद अनोबा सिलिगुरियाव बेमार सेमार नायनो थाङोबा बर' मानसिया बहा थायो? गावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थायाबा बहा थागोन? थांदो नायदो प्रमद बर'आ बेसेबां हारिखौ अनसायो। गुवाहाटियाव फैदो, बड'लेण्ड गेस्ट हाउसआ नायफैदो। आरो गुबुन गुबुन जायगायाव दङ बड'लेण्ड गेस्ट हाउस, बेखौ नायदो। दिनैनि समाव जायफोर गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्रा सानसे समाव एनडिबिखौ दै गेलाससे लोंनानै थाङोबाबो गेलासखौ हाग्रा बारियाव गारहरोमोन। एनडिबिया सोरनिबा सिलाजों थाबायलाङोबा रुवाथिफोरखौ सिबनो थोनोमोन। एनडिबिनि आगानानो जेरैबो बिथांमोननि सुथुरमोन। बिनि थाखाय दिनै डिआर नाब्ला सारा जोबथेसालियाव थानो गोनां जादों। सोरनि थाखाय? जायफोर दानि गोहो खुंथायाव थानाय माखासे गेदेरमा दैदेनगिरिफोरनि थाखाय भारत सरकारा साननानै, आसाम सरकारा साननानै जाहाथे डिआर नाब्ला सारा आरो बेसेबांबा दुखु खस्थ' लाबोनायनि उनाव हारिनि गेजेराव जायफोर सानसे समाव नायगार गावनि बिदा फंबायनि गेजेराव गिबिसिन सोर पिटिसि आबसुनि गेजेराव दावहाया बोरै सोमजिखो? बिलटि एनडिबिनि गेजेराव बोरै दावहाया सोमजिखो? आरो दिनै मा बुंगोन? दिनैनि समाव सोर बांसिनै? जोंथ' नुबोदों सानसे समाव हाग्रामा महिलारिखौ बिटिसिनि बायह्रायाव सोर होबथायोमोन? सोरबा एक्स एनडिबिया होबथायाखै।
हाग्रामा महिलारिया बिटिसिनि बाहेरायाव थांनाङा, बिटिसिनि बाहेरायाव रायजो राजाफोरजों मिटिं खुंनाङा होननानै एक्स-एनडिपिफ्रा होबथायाखै, गुबुन गुबुन आफादफ्रा होबथायाखै। बिटिसिनि बाहेरायाव बिटिआर एकर्ड जायैनि सिगां सोर होबथायोमोन हाग्रामाखौ? बेफोरखौ सोर मा बुंगोन? सोर मा बुंगोन? बिटिसिनि बाहेरायाव थाङोबा सोर होबथायोमोन हाग्रामा महिलारिखौ? जाय माहाजोन, जाय लेखा गोरों, बिनि न'आव थाङोबा, ओंखाम संनो थोनोबा, माबा मोनसे एनडिपिफ्रा मोजां गाज्रि सावरायनो थाङोबा ओरैबायदि नासयोमोन। बे दिनैनि गोहो खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा नाथाय एनडिपिखौ जेरैबायदि बुरखायनानै, जेरैबायदि थफ्ला बोननानै जिर' खालायनाय। बिनि थाखायनो दिनै डिआर नावला सारा जोबथेसालियाव थानाय, गावसोर गुलाय गुजाय खालायखांनायनि उनाव डिआर नावला सारखौ बख'नोसै नामा? गुलाय गुजाय खालायनायनि उनाव डिआर नावला सारखौ बख'नानै गेजेराव सोसननानै जाहाथे गाज्रि मोनहोनायखौ दानि गोहो खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा नाजागासिनो दं। गावसोर गुलाय गुजाय खालायखांनायनि उनाव डिआर नावला सारखौ प्रमद बर'नि जायगायाव फज'नो थाखाय माखासे साखाफारा जादों। बिटिआर गोरोबथाजों रन्जन दैमारि बिथाङा सुइसाइड जानांसिगौमोन। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथाङा मा बुंखो, बिथाङा गुवारै बुंजोब्बाय। दा बेखिनियानो। जुदि भिडिअखौ मोजां मोनदों हागौमानि शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम। गोजोन्थों, एसेनोसै, बाय बाय।